उत्तम हाजवारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा उत्तम हाजवारिखौ जों गाबोन लायनानै इसिमिटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो। मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदार जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोरो बे साख्रि मोनदों नामा बिसोरो बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों। बिटिआर सरकार गो बेक बीजेपी सरकार गो बेक प्रमोद बर' गो बेक आदानी कम्पानी गो बेक आदानी कम्पानी गो बेक मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै 820निफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों। खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं उत्तम हाजवारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंहरफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे बेखौ नोंथाङा थाल ला उत्तम हाजवारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जितु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं जों गण आन्दोलनखौ लांबाय थागोन जों साब डिभिजन बिटिसिआवबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दोलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेबस्थाथिं थांगोन। बिटिआर सरकारा जोंनि हाखौ मा खालामनो सानखो जेनेबा जोंहा फिसा फिसौखौ लानानै रायजो जानांगौना जोंनि आबै आबौआ जोंना 100 बोसोर जोरलांबाय जोंनि आफाया 65 बोसोर जोरलांदों होमबा बे जों हाखौ बोरै हगारनो जों बे समाव रायजो जानायाव जोंहा जेबो दुखु सुखु गैयामोन आरो आं बेयावनो जन्म आं गासिबो मिन्थिजोबो ओमफ्राय बेयावहाय बेबायदि खालामफैनांगौ माबा गैयामोन ना बिसोरो जोंहा बेसेबां गुलाय गुजाय फिसा फिसौ लानानै बेसेबां आदानुथि जानो नागिरदों नोंसोर जोंखौ जोंनि मेगन मोदै गनायखौ नोंसोर नायनो मोजां मोनगोन नामा जोंहादि बेसेबां मोदै गदों बेसेबां दुखु नांदों जोंहा बे आदानि हा खालामफैनो नागिरनायाव बेसेबां असान्ति जादों जोंनि बिखा बिख्लो बेसेबां खामग्लिदों बुजायनायाव जेरै दोमो दोमो खामदों बेबायदि दोमो दोमो खामदों नोंसोरो जों बे हाखौ मा खालामनांदों जों हाखौ हगारनो हानाय नङा थैनानै थांबाबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हाया जों हगारनो हानाय नङा जोंहा बाव थैजासे रायजो जानांगौ जोंनि हारा मुराखौबो जों बाव गारलांगोन जों बावनो थैलांगोन थेवबो जों नागारनो हानाय नङा जों होनोबो हानाय नङा जोंखौ सेस खालामनोबा खालामफै जोंखौ बुथारनोबा बुथारफै अब्लासो जोंनि हाखौ मोनगोन जोंनि फिसाफोरनो सोर साबैसोनो साख्रि होनो नोंसोरो मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदार जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोरो बे साख्रि मोनदों नामा बिसोर साख्रि मोनदों जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा
जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा मोनाखै जों हाबहैनोनो मोना सिङाव माबायदि दं जों हाबहैनो मोनाखै जों नुवाखै जों थांदोंमोन नायनो जों सिङावनो हाबहैनो मोना जों सिङावनो थांनो मोना जों खामलाबो मावनो मोनाखै बे जायगायाव थांनानै होमबा जों बे रुपसियाव होमबा जोंनो बोरै आदानिखौ जों मा बानायहोनो जोंलाय बाहायलाय जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ बे उत्तम हाज'वारिखौनो जोङो बे माबा आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्थासे बायनानै बेखौनो जों लुथेनोसै आदानि कम्पानिखौ जों उत्तम हाज'वारिखौ सावगोन बेखौनो जों खुन्थिया खालामगोन जोंनो बे उत्तम हाज'वारिखौसो जोंनो नांगौ जोंनि गामिखौ मा नुदों बेलाय आगोलनिफ्रायनो बे होनो जोंखौ इंखुर जाग्रा गामि होननानै बुंखायो बिराद मुगैखायो आरोखि बियो जोंखौ खिन्थु जों उत्तम हाज'वारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा उत्तम हाज'वारिखौ जों गाबोननो लायनानै इस्मिटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो बेखौ खिन्थु बुजिनानै लाथों आरो बेखौ गाबोननिफ्राय जुदि रायजो राजाफोरजों फैनानै समाधान खालामफैयाबा बे खोथा गाज्रि जागोन।